Hello friends, Bodebai channel Pin Konse Bao Daye, Nangtamana Boibe, Nagas Nongo, Borders of Info, YouTube channel. Dinay, Nangtaman Takai latest update. Assam Police ni gabang comments kalamdeng video nangoba update nangko. Assam Police physical test. Are legacy Assam Police, are legacy Zengni BTC Council ni Forest Department physical test na exam zakaregan. Da binisa nangtamana details ko labadeng manana Zaipra practice kalamdeng mozang kalambaita. थाबनो नोंथांमोना एडमिट मोननो थांगासिनो दङ BTC फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्टनि थाखाय एसे आन्दायदोंबो एग्जामसो जाग्रोगोन ना फिजिकल टेस्ट जागोन मानोना थांनाय बारनि सरकाराव जों एग्जाम होनो मोनदोंमोन एबारो मा जागोन बेनि सायाव जोङो फोरमायगासिनो दङ जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना नैबे बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोननो हायो दा जों थांनो पर्टेलाव बेनो जाबाय आसाम पुलिसाव जों फैबाय SLPRBयाव दा जाय ABUB कनस्टेबलाव सिमां दङ साख्रि लानो टटेल पोस्टआ गासैखौबो लाफानानै ग्रेडफोरखौबो लाफानानै टटेल 6000 नि खाथियाव पोस्टआ भेकेन्सि दङ नाथाय मोजां खबरा बेनो जे नैबे 5 इयार्सआव 25000 आसाम पुलिसनि पोस्टखौ फिल आप खालामगोन होननानै सिमा बुंदोंमोन दा बेखायनो सम बेबादिनो 5000 6000 माने फैबाय थागोन आरो दा बिसोर एपइन्टमेन्ट होनायाव 1.5 बोसोर गाहाम बा 2 बोसोर गाहाम लानायखौ जों नुनो मोनदों एबारो फिजिकल टेस्ट जानानै नेक्स्ट इयारावसो 2027 आव नोङो एपइन्टमेन्ट लेटारखौ मोननो हागोन नाथाय बेखौ होननानै जों दा नेबाय थाबा जानाय नङा दा खामानिया जाबाय नोंथांमोना फिजिकल टेस्टखौहाय स्ट्रं खालामनाय माने जेसेबांनो काट अफ लानो हायो एसेबांनो सेफ जोनाव थायो दा UB होनोब्ला मिन्थिखागौ जे UBआव सिलेक्शन प्रसेसआ फिजिकलाव 40 थायो आरो लोगोसे ABआव थायो 60 नैबे ABआव 10 पासनि साख्रि नैबे 40 जाबाय 12 पासनि साख्रि UB लेभेलाव नाथाय मोननैबो कनस्टेबल आरो दा बैसोआथ' जों मिथिगौ 18 निफ्राय जोंहा मिथिगौ 30 इयार्स गाहाम थायो नङा होमबा ST खथायाव बेबादि थायो आरो कनस्टेबलाव देन ग्रेड 4 आथ' टेनसन गैया ग्रेड 4 आ फिजिकल टेस्ट गैया दे अनलि 50 मार्क्सनि स्किल टेस्ट दङ बेखौ लानानै डाइरेक्ट साख्रि होनाय जागोन बेनो जाबाय ग्रेड 4 स्टाफआव दा बिनि फिजिकल टेस्टआ माब्ला जागोन आरो लोगोसे SI नाथाय SI नि एग्जामा थाब जानो हागौ बे बोसोरावनो SI आ पासनि सिलेक्शना एग्जामसो बिनि उनावसो फिजिकल टेस्ट जागोन UB SI आव 1600 मिटार्सखौ खारनांगोन अके हौवाफोरा आरो हिन्जावफोरा 800 मिटार्सखौहाय खारनांगोन अके नाथाय SI AB लेभेलाव 4.8 km बेनिफ्राय 2.8 km बे कमान्ड' लेभेलनि बेयो खारनांगोन आरो अके बेखौ जों दोनथ'बाय दानिया AB आरो लोगोसे UB फिजिकल टेस्टआ माब्ला जागोन दा नायदो नै आसाम पुलिसआ माने डिपार्टमेन्टआ मामानि आखायाव दङ दे स' मामाया जि होनो बेनो जागोन एक्चुअली गोबांथार कमेन्ट्सबो खालामदों जे लेट जागोन होननानै नाथाय मोनसे बाथ्रा जेब्लायबो गोसोआव ला जुदि नोङो डिफेन्सआव साख्रि मावनो फैदोंब्ला नों माब्लाबा अखायावबो खारनांगोन अके एन्ड बेनिफ्राय माब्लाबा नोङो सान्दुङावबो खारनांगोन डेट मिन्स मा दैज्लां मेसेंजों खोथा गैया जायखिजाया फिजिकल टेस्टआ जानो हागौ जायखिजाया टाइमाव आरो दा बै समखौ नेबाय थानाङा प्रेक्टिसाव थाबाय था बे भिडिअ खालामनाय गुबै जाहोना बेनो जुदि नोङो प्रेक्टिसाव थाबाय थादोंबा नोंनि बेनिफिट्सआ मा जे नोंनि फिजिकल टेस्टआ स्ट्रं जागोन आरो दा आसाम पुलिसआ मोननै कन्डाक्ट खालामगोन मोनसे जाबाय आसाम फरेस्टखौबो नैबे आसाम पुलिसआनो लानाय जायो थ' बेखायनो आसाम फरेस्टना फार्स्टआव मा 3200 मिटारसो खारनांगौना हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटारखौ खारनांगौ बे जाबाय फिजिकल टेस्ट जाग्रोनानैसो बिसोरना मा जायो एग्जाम जागोन अके एग्जाम जाखांनानैसो आरोबाव थाबायनाय टेस्ट जायो बेनिफ्राय लास्टआव बाइबा टेस्ट जायो सिलेक्शन प्रसेसआ लं बेखायनो मोननै बेनिफिट्सआ बेनो आसाम पुलिसनि थाखाय प्रेक्टिस खालामनाय आसाम फरेस्टआवबो मोजां आरो सबसे साबसिना जाबाय BTC फरेस्टआव मोजां बेनिफिट्स थागोन जुदि नोङो आसाम फरेस्ट बा आसाम पुलिसनि थाखाय प्रेक्टिस खालामगासिनो दङ अब्ला BTC फरेस्टआव आरामसे क्वालिफाइ खालामगोन मानोना 26 km बे जाबाय हौवाफोरा आरो 16 km जाबाय हिन्जावफोरा नैबे 4 घन्टायाव थाबायनांगौ बा कुनु एक्सेलेन्ट मार्क्स थाया बा जिखुनु जाया क्वालिफाइ खालामबानो नोङो एग्जामखौ होनो मोनगोन नाथाय गोबां कनफ्यूज जादों एग्जाम जाग्रोगोन ना बेनो जाहैबाय फिजिकल टेस्ट जागोन थ' बेखौ जों सावरायगासिनो दङ BTC आव थांनानै दा आसाम पुलिसनिया नैबे जुलाइ दानाव नोंथांमोना खबरखौ मोनगोन अके जुलाइ दानाव खबर मोनगोन जुलाइ दानाव बाजेट जागोन आरो जुलाइ दानाव नोंथांमोना खबर मोनगोन अके एन्ड जुलाइ आरो आगष्टनि गेजेराव फिजिकल टेस्टखौ खालामनोबो हागौ अके जुलाइ नङाबा आगष्टनि गेजेराव फिजिकल टेस्ट खालामनो हागौ बेखायनो प्रेक्टिसखौ थाबाय था आं बुंदों जे प्रेक्टिस थाबाय था नङाबा नोंथांमोना पोस्ट जाहैनांगोन अके
तो बे जाबाय आसाम पुलिसनि सायाव मानो देन जों BTC आव फैयोब्ला नै डाइरेक्ट मोनो बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि अफिसियेल नटिफिकेशन टोटल पोस्टआ 157 नाथाय पोस्टआ एसे बारायनानै 164 सिमबो थांनो हागौ दे बेखिनिसिम थांनो हागौ चर्चाव मोननाय बायदिबा बेखौ दोनथ'नानै दा बाथ्रा जाबाय फिजिकल टेस्ट बिनिया गोबां एसे कमेन्ट्सआव आन्दायगासिनो दङ जायफ्रानाखि स्टुडेन्ट खायसे प्रेक्टिस खालामाखै अके माने सानदों एग्जाम जाग्रोगोन नाथाय एग्जाम जाग्रोआ नैबे सरकारना फिजिकल टेस्टआ जाग्रोयो बिनि उनावसो रिटेन एग्जामखौ लानाय जागोन आरो बिनि उनाव भाइभा टेस्टखौ लानाय जागोन आरो नैबे फिजिकलाव नाम्बार गैया जास्ट नोङो टाइमावल' 4 घन्टायाव नोङो कमप्लिट खालामनांगौ थाबायनायखौ अके नों थाबायना खारो दा बेनि रड मेप जिथुनिखि थाबायनाया सरायकला 7 APPN आसाम पुलिस केम्पनिफ्राय जागायनो हागौ थांनाय बाराव बेनिफ्राय जादोंमोन मानोना रडआवसो थाबायनांगौ नालाय मोजां माने फेसिलिटि दङ बिथिंहाय थ' बाव थाबायहोनो हागौ दा बेखौ थाबायनोब्ला माखासे अफिसियेलि खामानि नांगौ जायो बा माखासे सापर्ट स्टाफ नांगौ जायो जेरै फिजिकल टेस्ट खालामबा अके फिजिकल टेस्ट खालामबा मेडिकेल टीम नांगौ जायो स्टाफ नांगौ जायो जेरै डक्टर नार्स एम्बुलेन्स अके स' बेखौहाय रेडि खालामगासिनो दं बायदि कन्डिशनाव दङ आरो बे गासैबो अके जाबाथाय नोंथांमोननो फिजिकल टेस्टनि एडमिटखौ होनाय जागोन बे जुन दानाव आरो बे फिजिकल टेस्टखौ सरकारा जुन दानावनो लानो हासिगौ अके जुन दानाव जानो हासिगौ बा जानो फैगासिनो दं बेखायनो प्रेक्टिसाव थाबाय था फार्स्टआवनो फिजिकल टेस्ट खालामग्रोगोन BTC सरकारा बिनि उनाव जुलाइआव एग्जाम आरो आगस्टआवहाय भाइभा बेनिफ्राय सेप्तेम्बरनि सिगां साख्रिया बियो जानो हागौ अके आसाम पुलिसनि सिगां बे माने एपइन्टमेन्ट लेटारा 100% मोनगोन BTC सरकारा अके फरेस्ट डिपार्टमेन्टआ आरो दा बेखिनि दा नोंथांमोना जायफ्रानोखि रेडि जायाखै रेडि जादो फिजिकल टेस्टआ जाग्रोगोन साफा सानैया नायगासिनो दङ फिजिकल टेस्ट जाग्रोगोन आसाम